हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। एसएससि जिडिनि गोदान अफिसियेल नटिस फैदों मक टेस्ट थ' नोंथांमोना गोबां मिथिखायो मक टेस्ट होनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन जेरै नोंथांमोना गुवाहाटी इउनिभारसिटियाव मक टेस्ट होदोंमोन थिग बेबायदिनो नोंथांमोना मक टेस्ट होनो हासिगोन। बेनिफ्राय बोरै एग्जाम लिरनांगौ बेयावनो गासैबो गाइडलाइन्स फैखाजोब्बाय थ' नोंथांमोना एग्जाम होनो हासिगोन मक टेस्ट। दा नोंथांमोना गोबां साननो हागौ बेखौ होथारनांगौ नामा होननानै दा बेखौ नांथारा जायफ्रा रोंखायो नोंथांमोना होआब्लाबो जेबो नङा जायफ्रा गोदान नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन मक टेस्ट। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनि सिसिनि भिडिअआव बोरै एग्जाम लिरो बोरै अनलाइन एग्जाम लिरो होननानै दा नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन बा नोंथांमोना गाइडलाइन्स नायनो हायो। दा बेखायनो नोंथांमोना थांनांगोन अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो जोङो लेटेस्ट नटिस मोनगोन बेयाव जों क्लिक खालामनांगोन। दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर जेब्ला नोंथांमोना वेबसाइटआव फैगोन अफिसियेल वेबसाइटआव अब्ला बेबायदि मोनसे मोनगोन लेटेस्ट निउसआव मोनसे आपडेट 9 नभेम्बराव फैनाय मक टेस्ट एसएससि जिडि कनस्टेबलनि। दा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि नटिस मोनगोन बेयाव एसएससि जिडि नटिस दङ इम्परटेन्ट नटिस होननानै जाय नोंथांमोना 2021आव अनलाइन एग्जाम लिरगोन। दा नोंथांमोना बे मोनसे लिंक मोनदोंना बे लिंकआव थुना होबानो जाबाय डाइरेक्ट नोंथांमोना अपेन जागोन पेजआव। दा बेयाव नोंथांमोना अपेन जागोन आरो जायफ्रा लिंकआव थुना होयो अब्लानो अपेन जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एसएससि जिडिआव मारै अनलाइन एग्जाम लिरो होननानै जायफ्रा गोदान थ' नोंथांमोन दा इजि खालामना होबाय नोंथांमोना डेम' एबा प्रेक्टिस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना एग्जामाव होनो हायो मोजाङै। दा नोंथांमोना बे लिंकआव थुनाय लोगो लोगो बेबादि अपेन जासिगोन पेजआ। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौ नायदो। दा बेयाव मोनसे लगइन अपसन ओंखारो बेयाव नोंनि रल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय पासवर्डखौ होनानै दा नोंथांनि पासवर्डआ जायो डेट अफ बार्थआनो जायो नोंथांमोना एडमिटआव जा दङ बेखौनो होनांगोन डेट अफ बार्थखौ बेनिफ्राय नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बार एबा रल नाम्बारखौ नोंथांमोना होनांगौ। दा बेयाव लोगोफोर जों एग्जाम्पल होनोसै बेयाव नोंनि रल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेयाव नोंथांमोना होनांगोन जेरै दं एडमिटआव नोंथांमोना बेखौनो होनांगौ जायो। जेब्ला अनलाइन एग्जाम लिरगोन नोंथांमोना बेनिफ्राय साइन इन खालामनांगौ जायो जेरै 01/02/2000 नोंथांमोना दङब्ला बेबायदि होनांगोन आरो थ' बेनिफ्राय नोंथांमोना साइन इन खालामदो आरो राइट साइड खनायाव नोंनि नेम थागोन बेनिफ्राय फट' थागोन नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव राइट साइड खनायाव। दा बेनिफ्राय जों साइन इन खालामनांगोन। दा साइन इन खालामनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्स ओंखारो नोंथांमोना बेखौ फरायनांगौ। दा लोगोफोर जों बेयाव साइन इन खालामबाय। दा साइन इन खालामनाय लोगो लोगो बेबादि लडिं जागोन आरो दा बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन्सखौ मोजाङै फरायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिस्टेक जाया। दा बेखौ होदोंमोन लेपटपाव नोंथांमोना गासैबो श' जागोन जेब्ला नोंथांमोना कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम लिरगोन अब्ला बे गासैबो श' जायो। बेनिफ्राय नोंथांमोना फरायखाङोब्ला नेक्स्ट होनांगौ आरो दा नेक्स्ट होनाय लोगो लोगो जोंना गासैबो डिटेल्सआ फैफिनजोबावो आरो दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै माखासे डिटेल्सखौ। दा नोंथांमोना नै बेबायदि मोनगौमोन बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा गोदान थ' नाम्बार 1आव नोंथांमोननो मोनसे गाइड होदों बेनो जाबाय जाय नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरगोन अब्ला नोंथांमोननि राइट साइड खनायाव मोनसे टाइमिं खारबाय थागोन आरो बे टाइमिंआ जेब्ला 0 जाहैगोन अब्ला एग्जामा जोबगोन आरो हारसिंनो नोंथांमोननि एन्सारा साबमिट जागोन। दा नोंथांमोना जेबो बेयाव साबमिट खालामलायनांगौ गोनांथि गैया बेयाव अट'मेटिक हारसिंनो साबमिट जाखायो। दा बेयाव माखासे गाइडलाइन्स बेखौनो नाम्बार 1आव होनाय जादों। दा नाम्बार 2आव ओरैबायदि बुंदों लोगोफोर नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरगोन नाम्बार 1 मोनसे बेबायदि मोनगोन बेबायदि नाम्बार 1 ओंखारोब्ला नोंथांमोना दासिमबो एन्साराव भिजिट खालामाखै होननानै बुंनाय जादों। बेनिफ्राय नोंथांमोना रेड कालार मोनोब्ला एन्सारखौ माब्लाबाबो नोंथांमोना एटेम्प्ट खालामाखै बेखौ श' खालामदों एबा दिन्थिदों एबा बुंनाय जादों आरो बेनिफ्राय जेब्ला ग्रिन मोनदों अब्ला नोंथांमोना एन्सारखौ एटेम्प्ट खालामबाय आरो दा नाम्बार 4, 5आव दा नाम्बार 4आ बुंदों लोगोफोर नोंथांमोना एन्सारखौ नोंथांमोना नायबाय बाट नोंथांमोना जेबो मार्क खालामाखै आरो बेखौ बेयाव बुंनाय जादों नोंथांमोना जेबो माने एन्सार होथ'वाखै थ' नोंथांमोना मार्क खालामना दोननो हायो। बेनिफ्राय नाम्बार 5आव नोंथांमोना मार्क खालामनायखौ आरोबाव थ' नोंथांमोना रिभिउ खालामनानै थ' नोंथांमोना बे एन्सारखौ एटेम्प्ट खालामफिननो हायो। थ' बेखायनो नोंथांमोना जाय एन्सारखौ हाया थ' नोंथांमोना मार्क खालामबानो जाबाय बेनिफ्राय रिभिउ खालामनानै नोंथांमोना बेखौ एटेम्प्ट खालामफिननो हायो। दा ओरैबायदि बुंदों नोंथांमोनखौ गासैबो एन्सारखौ एटेम्प्ट खालामथारनांगौ होनाखै जुदि मिस्टेक जायोब्ला नोंथांमोना रं जायोब्ला नेगेटिभ मार्किं दङ नालाय बेखायनो नोंथांमोना नायनाय खालामबानो जाबाय। स' बेयावनो बुंदों लोगोफोर नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स बेखायनो मोजां फरायनानै नोंथांमोना नेक्स्टआव होनाय लोगो लोगोनो माखासे अपसन फैबावो थ' नोंथांमोना बेबायदि ट्राइ खालामनो हायो। दा बिदिब्ला लोगोफोरजों नेक्स्ट होनसै। दा जोङो नेक्स्ट होनाय लोगो लोगो जों बेबायदि मोननाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ गासैखौ फराय। दा लोगोफोर नाम्बारा सिरियाल 1, 2, 3, 4, 5 दङ सेक्सन 1, 2, 3, 4 दा जोङो मोनबा मोनदों मोनबाया जाबाय हिन्दी आरो इंलिस नालाय दा मोननै दङ बेखायनो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा इंलिसखौ लिरो ना हिन्दीखौ लिरो।
दा जायखिजाया नोंनि लेंगुवेजनि सायाव जासिगोन बियो। दा फार्स्टआव दङ बेबादिनो जेनेरेल इन्टेलिजेन्स दङ, बेनिफ्राय रिजनिं थागोन, गासै 25 थायो नाम्बारा। दा नोंथांमोना सिरियाल नाम्बार 1, 2, 3 खौ मेन्डेटरि, थ' बेखौ नोंथांमोना एग्जाम होथारनांगोन आरो। दा बेखौ बुजायाखै नोंथांमोना गासैबो एन्सारखौनो एटेम्प खालामनांगौ बे नङा। जुदि नोंथांमोना रं जायोब्ला नेगेटिभ दङ नालाय, बेखायनो नोंथांमोना हायैखौ होनांला आरो। दा नाम्बार 2आव जिके थागोन, बेनिफ्राय जिके दङ, बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों एवारनेस थागोन, बेनिफ्राय नाम्बार 3आव मेथ्स थागोन, बेनिफ्राय 4 आरो 5आव जायखिजाया हिन्दी नङाबा इंलिस, थ' नोंथांमोना बेखौ मोनदों। गासै 90 मिनिट्स दङ होनना बुंदों, बेनिफ्राय 100 कुइसन थागोन, थ' नोंथांमोना बेखौ नायै होबानो जाबाय। जाबायब्ला लोगोफोर नोंथांमोना मोनसे आइ हेभ मोनदों, बेयाव नोंथांमोना टिक मार्क होदो। बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव मोनसे गाहायाव मोनदों बिगिनाव, थ' नोंथांमोना बेयाव टिक मार्क होदो। स' बेयाव थुनाय लोगो लोगोनो बियो स्टार्ट जासिगोन, अब्ला नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनो हासिगोन बा नोंथांमोननि एग्जामा स्टार्ट जायो। दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर SSCनि माखासे रुल्सआ। थ' माबोरै अनलाइन एग्जाम लिरो नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय। दा आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेबायदि आपडेट मोनबाय थानो।